बयनिसिमबो दिनै आमथिसुवा फोरबोनि मिरुनि बिबानगिरि, जिल्ला आफादनि बिबानगिरि आरो मावथि नोंथांमोन, बाथौ सिबियारि नोंथांमोन, बियाब आफादनि बिबानगिरि नोंथांमोन, गामि आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आरो बाथौ सिबियारि नोंथांमोन, जों दिनै आमथिसुवा फोरबोनि फुंबिलिनिफ्रायनो हाबाफारि जागायनानै दिनैनि सानसे हाबाफारि खुंनो लानाय हाबाफारियाव बाहागो लानाय बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। दिनै आमथिसुवा फोरबोनि हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद दिनै फुंनि हाबाफारियाव दिनै गोथार गोसो लानानै थानसालि दिनै साब सिखोन खालामनायजों लोगोसेयै दिनै फुंनिफ्रायनो जेखिनि हाबाफारि लादों, फुङाव बाथौ थारनाय, फिरफिला बिरहोनाय, बेबायदि थानसालियाव आर'ज खालामनायजों लोगोसे सुबुं माहारिनि गेजेराव जों खौसेथि आरो गोजोन थासारिखौ बजबनानै अराय सम लाखिनो हाथोंनि थाखाय बोराइ बाथौनि सेराव जों आर'ज खालामनाय जायो। जायनि जाहोनाव जों दिनै बर' माहारिखौ बा सुबुं माहारिखौ जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो बयखौबो बजबनानै खामानि मावलांनो हादों। जायनि जाहोनाव दिनै राव, धोरोम, आसार खान्थि, हारिमु, सोलोंथाइ जों बायदि बिथिङाव खामानि मावबोनाया दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे मोगथां महर मोनबोगासिनो दङ। बेनिखायनो जोङो बयखौबो खावलायदों, दिनैनि सानसेनि हाबाफारियाव जायगायाव जाय जोंनि सानसुमैफोर दङ, बाथौ सिबियारिफोर दङ, दिनै बाथौखौ मोजां मोनग्रा बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ जों बयबो गावनि आंगो धोरोम होननानै जों बजबनानै लानो हादों। आरो बेनिखायनो बयखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि समाव नों दानागार आं दानागार खामानि मावनो थाखाय जों दिनै गुवाहाटि बाथौफुरिनि गाहाय मावखुलि बाथौ थानसालियावबो जों दिनै गोसो गोथारै आर'ज खालामनो थाखाय जों आवगायदों। जों बयबो दिनै जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद बेबायदि हाबाफारियाव दिनै हयथ' जाफुंसार खालामगोन। आरो दिनै आसामल' नङा, आसामनि बायजोआव थानाय दिनै वेस्ट बेंगल, दिनै नेपालफोर बायदियावबो, दिनै बांला बर्डारावबो, अरुणाचल, नागालेण्ड बायदि डिमापुर बायदियावबो दिनै गासै बर' माहारिया दिनै आमथिसुवा फोरबोखौ फालिनाय जागोन। आरो बिथांमोननिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। दहाय आफा बोराइ बाथौ, गोजोन्थों, खुलुमबाय।